लोगोफोर आंनि बर' बसुमतारी इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव आङो मोनसे भिडिअ लाना फैदों। बे जादों रैमालि फिथाइ जानाय आरो आं बहुद गोबाव जाबाय भिडिअ खालामनाया। स' होमबा नायलांनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे। ओमफ्राय आङो ना जि गोबाव जाबायमोन दैज्लां बोथोर ना समबो मोनाखैमोन आङो भिडिअ खालामनो थाखाय। ओंखायनो वाट्सएप भिडिअसो बानायबाय थादोंमोन आङो दसे सम मोननायावनो। दा आरो गोदान भिडिअ लाना फैसिगोन उनाव सम मोनोब्ला।